हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे आयदाखौ लानानै बाहाय सावरायनो नागिरदों। बे जाहैबाय जोङो दा नुगासिनो दङ जोंनि बर' हारिनि गेजेराव बा बर' समाजनि गेजेराव गोबां हाबा जाखानाय आइजोफोरानो गुबुन हौवाफोरजों खारफानानै बाहाय गावनि जाथियानो जा बा गुबुन हारियानो जा जायखिजाया गुबुन हौवाफोरजों खारफानानै हाबा जाहैनाय माबा माबि गुबुन गुबुन बायदिसिना जाथाय जाहैनाय दा बियो बांनायनिफ्राय बांगासिनो दङ आरो बेखौ नोंथांमोनाबो नुगासिनो दङ आरो बियो जोबोद गाज्रिहालागै सहैगासिनो दङ। दा बे बेलायाव गोबाङानो सोंथि खालामदों ससियेल मिडियानि गेजेरजों, गोबाङानो कमेन्ट हरदों बा गोबाङानो गावबागावबो पस्ट होदों जे बेनि जाहोना मा जाखो। दा बे मोनसे जाहोनखौ नागिरबाबो मोनाखिसै। दा बिनि थाखाय गोबां सोंथि सिखारदों आरो बे जाहोननि बागैनो नोंथांमोननो बाहाय सावरायनो नागिरदों। बेयाव मख'नाय जाहोनफोरा गासै 10था लाबोनाय जादों नोंथांमोननि सिगाङाव आरो बे 10थानि गेजेरावनो गोबांनियानो बाहाय गोरोबनो हागौ आरो बाहाय गुबुन सोरखौबा जाखानायनि टारगेट खालामनानै बुंनाय जायाखै। नोंथांमोना बाहाय नुखादों, नामबो मख'नाय जायाखै गुबुनफोरनिबो। दा जिखि जाया मानो बेफोर गासै मोनजिनि बेलायावनो बियो गासिबो गोलैजोबगोन आरो बेखौ बयबो बुजिनानै लानो हानाय जागोन। आरो जायफोर नोंथांमोनहा बेखौ खोनासंगोन नोंथांमोनहा बेखौनो हमनो हानानै गावनो बुजिनानै जाहोनखौ मिथिबायबा गावबो सुद्रायना लानो हागोन। दा बे मिजिंजों बेखौ बानायनाय जादों आरो जायफोर बिथांमोनहा जाहोनखौ नागिरबाबो मोनाखै बिथांमोनाबो मिथिनो हानाय जागोन बेखौ लानाय जादों। दा बेखायनो नोंथांमोनहा जायफ्रा गोसो गोनां बिथांमोना खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय आरो जायफ्रा गोरोन्थि सानो जे नोंथाङालाय बबेनि गोरों बा नोंथाङालाय सोर जाखो बायदिसिना सानोबा बेयो आंनि गोरोन्थि नङा, नोंथांमोनहा बेखौ नायाबालासे थांनो हागोन। दा बेयाव अब्ला नोंथांमोना फार्स्टआव दिन्थिनो लानाय जादों। फार्स्टआवनो जोंहा रांखान्थिनि बिथिङाव जोंनि गामि गफायाव थानाय गोबां न'खरफोरानो माने दासिमबो जोंना 70% गाज्रि, नुनायाव मोजांबाबो नाथाय गाज्रि। दा बे रांखान्थिनि बेलायाव दा मा जायो जोंनि समाजाव, दा जोंनाव गोबां माने जौगानाय न'खरफोरबो फैबाय, लोगो दिगिफ्रा गोबां जौगानाय फैबाय। दा बे बेलायाव गावनिखौ माने गुबुननि जौगाखांनायनि न'खरफोरजों रुजुयो, गुबुननि आराम गुबुननि माने गोजोनखौ नाहरो आरो बे गुबुननि गोजोनजों गावनिखौ रुजुयो आरो गावनिखौ रुजुनायाव नायोबा नुगोन जेब्लाबो गावनिफ्राय गोजौसिनखौ रुजुयोबा नुखागोन बे गावनालाय अट'मेटिकलि बियो माने अभियासलि गावनिया जेब्लाबो गाहायसिनाव दंखायो। उमुगनाव जुदि हमनानै ला एगजाम्पल बेनाव बाइक दङ, आंनाव साइकेलसो दङ आरो जा बाइक गोनां सानाव उनाव कार दङ, आंनाव बाइकसो दङ। दा कारनि बेलायावबो उमुगना ओरैबायदि आंना ओरैबायदि, गाननाय जोमनायनि बेलायावबो उमुगना ओरैबायदि आंना ओरैबायदि। दा बेफोर गासैबो बेयो एफेक्ट खालामदों सोरनियाव, जायफोरनि न'खरनि जायफोर जाथाय जादों बिथांमोननियाव खायफानियाव बेयो गोलैदों। बिथांमोना सानदों आरो गावखौ माने रुजुनानै आरो गावनि साननाय बायदिखौ सुफुंनो हायैनि बेयो मोनसे जादों। बे मोनसे जाथाय गुबै दायनिगिरि जागोन एबा गुबै दायनिगिरि बे मोनसे जाहोना। बेनिफ्राय मा जाबावनो हागौ, गावनिखौ गुबुनजों रुजुनायनि अनगायैबो गावनिखौ आंगायनाय मोनबाय, माने गावहा जेराव सोलिदों बेखौनो बाबाय आरो। उमुगा ट्रेभेल खालामनो मोनो, बेरायनो मोनो, जोंहा गैया। गुबुना ओरैबायदि आराम मोनो, आंहा गैया। उमुगना ओरैबायदि दङ। बे रुजुनाया बे मोनसे गाज्रि, बे रुजुनायानो मोनसे गोहोम खोख्लैगासिनो दङ। बेनिफ्राय बे रुजुनाय एबा बे रुजुलायनायनि बेलायाव मोनसेया जाहैबाय गुबै दायनिगिरि हिसाबै बाहाय रल लाफैनाया दा जोंनाव ससियेल मिडिया एबा मबाइल जों जेखौ इन्टारनेट बाहायो बेनि बेलायाव गासैखौबो जोङो नुयो। दा बेयाव जोंनि ससियेल मिडियाया मोनसे जोंना ओरैनो जास्ट नलेज होनायनि थाखायल' नंलिया। बाहाय ससियेल मिडिया गासैबो मार्केटिं जोंनाव फैबाय, मार्केटिं लेभेल जानानै फैबाय, माने हाथाय बाजार जानानै फैबाय। दा बेखायनो मा जाफैबाय जोंनियाव गुबुन गुबुन ससियेल मिडियानि गेजेरजोंनो गुबुन गुबुन जायफ्रा बिजनेसमेन बिथांमोनहा बेखौ प्रमट खालामो गावबा गावनि प्रडाक्टफोरखौ, गावबा गावनि गाननाय जोमनाय जि दख'ना नैबे मोजांथार, उमुग ओरैबायदि एसेबां बेसेननि ओरैबायदि हाइलाइट खालामनानै होयो, माने गोसोखौ बोहोयो, लुबैहोयो। जायनि थाखाय जायफोरहा बायनो हायो, जायफोरहा बेजों सोलिनो हानांगौ, बिथांमोननि अनगायैबो बेबायदि सोलिनो हायि मानसिफ्राबो बेफोरखौ फल' खालामबाय आरो जेराव गावनि इनकामानो बिदि नङा, गावनि न'खरनि सोलिनायानो, नाथाय बै गुबुनफोरनि सोलिनायजों रुजुफानानै खारफानायाव बियो अट'मेटिकेलि हाखराव गोलैहैखागोन, बेखौ जोङो नुनो मोननाय जायो। दा बे बाथ्राया नाथाय मोनसे खोन्दोआवबो गोलैदों, नाम्बार 2 जेखौ दा होनदों बे मार्केटिं सिस्टेम बा जुजिलायनाया, मालायनिखौ लुबैनाया, बियो जायफोरा गारनानै खारलायदों बिनि थाखायल' नङा, बे गासै बर' न'खरावनो बियो एफेक्ट खालामगासिनो दङ। गावनाव बेसेबां सर्स दङ, गावनि न'खराव बेसेबां खामायनो हानाय दङ, दा जेसेबां मोनो सासे मानसिया मोनसे न'खराव, दा बिनिफ्राय बिनि एक्सपेन्डिचार बाहायनाया बांसिन जागासिनो दङ। अब्ला बोरैहाय डेभेलप जागोन, बोरैहाय जौगाबोनो हागोन? दा गुबुननिखौ फल' खालामबाय थाबा बोरै जानो? दा बेबादि आरो
दा बे मोनसेया बयनियावबो गोहोम खोख्लैदों। बेनिफ्राय दङ नाम्बार 3 हिसाबै लांसुनिया थाखोनि सुबुं। लांसुनिया थाखोनि सुबुं माने समाजाव बेबायदि मानसि दंखायो, 100याव 20 साया बेबायदि मानसि दंखायो जे गावनो माने गुबुननि मोजांखौ नायनो हायै, गुबुननि समायनाखौ नायनो हायै, गुबुनखौ बायदिसिना खैफोदाव खोख्लैनो लुबैनाय, गावखौल' साननाय, बेबायदि माखासे लांसुनिया मानसि दंखायो। दा बिसोरजों बुरखायजायो। दा बे बुरखायनायखौ हमनो हानांगोन। गावनि संसार जाखानायनि उनावबो मालायजों बुरखायजायोबा बोरै जानो? गावनि संसार जानायाव गावखौ बुरखायनांगौ, गावहा माने सन्थुस्थ' जानांगौ, बा गावहा गोरोबलायनानै थानांगौ गावनि न'खरनि मानसिजोंसो, फिसायजोंसो बा बिसिजोंसो। गुबुननि माने मा होनो थुनज्लायनायाव, गुबुनजों बुरखायजानायाव बियो बोरैहाय जानो? बेथ' अट'मेटिकेलि बियो गाज्रि खैफोदाव गोलैखागोन, बे नाम्बार 3आ। दा बेनिफ्राय दङ नाम्बार 4आव न'नि सुबुंनि सायाव फोथायनाय गैया, गुबुननि खोथा लाग्रा। बे मोनसे गावनि न'खरनि सायाव फोथायनाय गैयि, गावनि न'खरनि मानसिया जेब्लाबो गावनि न'खरनिखौ गाज्रि बोसोन होआ, मोजांखौसो होयो। दा थां दा माव बायदिसिना गासैबो खोथाखौ दा खोनासं, बेफोरखौ उमुजों लोगो दा जा, उमुजों दा रायज्लाय होननाया गासैबो बियो मोजांनि थाखायसो बुङो। नाथाय गुबुना मा होगोन? बेबायदियाव सोलिबाय थायो नामा? ओरैबायदि खालाम, उमुगाव ओरैबायदि दङ, आरो आं थांगोन, आं दोनलांगोन, आं नायगोन, बे मोनसे बाथ्रा। बिदि गुबुनजों बुरखायजायो, गुबुननि खोथाखौ लायो, गावनिखौ गारो। नाथाय फार्स्ट गावनियासो सेफ, गावखौसो नायग्रोनांगौ, गावनि न'खरनि मानसिनि खोथाखौसो लानांगोन, गुबुननिखौ लानो नाङा। दा बे मोनसेया। नेक्स्टआव सोलोंथाइनि जेंना। सोलोंथाइनि जेंनाया जाहैबाय जोंनाव उन्दैनिफ्रायनो जोङो मोजां सोलोंथाइ मोनाखै। सोलोंथाइ होननानै बुङोबा जों मा बुजियो? जोङो स्कुलाव हाबनायनि जाखिनिखि लेखा फरायनानै सोलोंनाय मोननाय, डिग्रि मोननाय, डिप्ल'मा मोननाय, बेखौल' होना। बे जाहैबाय जोंनि न'खरनि कालसार, जिहेतु न'खराव सोलिनायनि आबहावा, उन्दैनिफ्रायनो आखल दानायनि जिहेतु सोलोंथाइ, बेयाव बिमा बिफाया होबोखायाखिसै। दा गोबां मानसिया जोंना बेवहाय गोहोम खोख्लैफैनाया बे जाहैबाय फरायनायनि बेलायाव जों सोलोंथाइ होनांगौ होननानै जोंनि उन्दैनिफ्रायनो माने क्लास 1 नार्सारि जागायजेननायनिफ्रायनो जों बायजोआव दोनै गथ'फोरखौ फोरोंबोनोसै, हस्टेलाव दोननोसै, दोनै फोरोंबोनोसै, आरो फारसेथिं टाउन सहराव दोनै फोरोंबोनोसै, बिनिफ्राय बा जायखिजाया गुबुनफोराव हरनोसै। जेला हाबा जानायनि सम जाफैनोसै, आइजो सिख्लाफ्रा बांसिन बियो, गाज्रि मोननो नाङा, गासैखौबो होनाखै, बे बांसिन गोहोम खोख्लैफैयो। न'आव फैनोसै, फैनायनिफ्राय दानिया मा जाफैनोसै? बेयाव गामियाव थानाय बा न'खराव थानाय ससियेलनि जिहेतु इनभाइरनमेन्ट, समाजारि जिहेतु आबहावा, बेजों बियो गोरोबफैनो हानाय नंला। मानो होनबा बैयाव लोगोफोरजों थायैनो जोबबोबाय। उन्दैयाव जेखौ नुनांगौमोन, समाजारि आबहावाया मा, न'खराव माबायदि सोलिनांगौ, माबोरै मानांगौ, बेखौ गामियाव थानानै बा न'आव थानानै, उन्दैनिफ्राय न'खराव थानानै जायखौ सोलोंनो गोनांमोन, बेखौ बियो मोनबोआखिसै। दा जिहेतु बेफोरबायदि आबहावाजों गोरोबबोनो मोनाखिसैनोबा नुवाखिसैनोबा, बियो फैनानै संसार जाफैनाय लोगो लोगो फरायनाय जोबखांनानै बेयो बोरै गोरोबनो हानो? बेनि साननायजों मोनसे मिलायनायानो नङा। दा बेयो मोनसे जोबोद गिदिर जेंना, बेयो मोनसे गेदेरथार पइन्ट। बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय समाजारि गियान गैयै आरो समाजारि नायसनजायै। बे जाहैबाय मोनसेया मा जाफैबाय? जोंनि समाजाव गोदो माखासे समाज बादगा खामानि मावनायफोरखौ हामा होननानै आफादानो जा, गामियाव थानाय गेदेर गोलावफ्रानो जा, माने बोराय बैसोनि जायफ्रा सिनियर, बेफोरनो जा, गासैबो बुजायोमोन, बुङोमोन। दा बुजायनो हाला, माने समाजा जोंखौ बयखौबो नेवसिबाय, गावबा गाव सोलियो, माने समाजानो गावबा गावनि जाबाय। मालायनि फिसाया जुदि दावराव जादोंबा, मालायनि फिसाया जुदि बेफोरबायदि जाथाय जादोंबा, बेवहाय बुंनो हाला, बुजायजाला, बुंजाला, बुंनो थाङोब्लाबो दायसो। बेखायनो मा जानोसै? बयबो एंगारजोबाय, मालाय गावसोरसो मिथिगौ, गावसोरसो बिदि जादों, बिदि एंगारजोबसै। एंगारै बिदिनो गावबागाव साननायजों गावबागाव सोलिग्रा जाबाय। गामियावबो बा समाजावबो बा टाउनावबो, गावबागाव हारियावबो समाजावबो बिदि बुंग्रा, बादा होग्रा, बोसोन होग्रा गैला। आरो मोनसेया जाहैबाय बिनि सायाव बांसिन गोहोम खोख्लैबाय राजखान्थि, सिदा सिदि राजखान्थि गोहोम खोख्लैदों। मानो होनबा जोंनि गासैबो उन्दैनिफ्रायनो बयनियावबो राजखान्थिया हाबबाय। नाथाय राजखान्थिया बबेयाव जायो बेखौ जोङो लायाखिसै बा बुजिनो हायाखिसै। डाइरेक्ट मानसिखौनो बे उमुगनिसो, ओरैबायदियावसो ओंखारो। नाथाय बिथाङा नोंखौ मोजां बोसोन होनांगौमोन। बिथाङा सासे उन्दै मानसिखौ, सासे जोबोद गिदिर राजखान्थि लिडारबाबो उन्दै मानसिखौ माबोरै बोसोन होनांगौ, बा बबेबा मोनसे गामियाव थानाय समाजाव गोरोबनाय समाव माबा मोनसे बोसोन होनांगौबा बे थिगखौनो होगोन। राजखान्थिनि फोथाराव बियो आलादा, पलिटिक्सनि बेलायाव। नाथाय बेखौनो जोंनि मानसिफ्रा उन्दैनिफ्रायनो मा जायो? पलिटिक्स हिसाबै उल्था लायो, राजखान्थि हिसाबै। बिनि एगजामपोल फोरोंगिरिफोरखौबो बिदिनो लानो। नोंथांमोनहा जेरैहाय नुगोन, सोरबा गावबुरा जाबा, सासे मानसिया पलिटिक्सआव सोरबा माबा मोनसे आफादाव थानानै सोरखौबा सापर्ट खालामखागोन। दा बे हिसाबै नाथाय बेखौनो लानानै
बिमा बिफानिफ्रायनो ओंखारखायो नालाय बेफोरबायदि न'खरावनो सोलियो नालाय बा गामियावनो सोलियो नालाय बेबायदि जानोसै जायखि जिखि बोसोन होनो फैया जायखि जिखि बुङा बेखौ उल्था राजखान्थियारि बिथिंजों लांसै आरो बाहायनो माने फोथायला बुंला लालायलायला दा बिनि थाखाय बियो गोहोम खोख्लैयो। बेनिफ्राय नाम्बार 8 हिसाबै दङ मोजां गियान मोजां बेसाद बा मोजां सावगारि बायदिसिना मोजां माने मोजां होननायखौनो जोंनि मानसिफ्रा लाया। दा एगजामपोल इडुकेसननि बा इडुकेसन बा सोलोंथाइनि बागै बा माबा मोनसे बोसोन होनाय नोंथांमोना बिजाब मोजां नागिर बिजाबा साफायनायनो थालांगोन नायनाय नङा। खौरां बिलाइ नोंथांमोना आखायाव होना होगोन नाथाय खौरां बिलाइयाव गोबां माखासे बोसोनफोर थागोन अब्लाबो बेखौ नायनाय नङा मा जादों मा मायाखै बेखौल' नायगोन। माने जायफ्रा इन्टारेस्ट जायफोरहा माने मिनिनाय जायफोरहा माने जायो फांजायो बेखौसो नायगोन। सिनेमायानो जा सर्ट फिल्मानो जा ओंथि गोनां माबा मोनसे भिडिअ बानायदों नायनाय नङा माने खुब जायोबा 5,000 भिउस फैगोन नोंथांमोना नाय नाथाय गुबुन जाहाब थाहाब बायदिसिना माबा माबि बुलायनाय माबा माबि बायदिसिना गाज्रि गाज्रि काहानि नाय नोंथांमोना बावबो नुगोन मिलियन माने मा 10 लाख 20 लाख बेबायदि मानसिफ्रा नायगोन आरो बार नायगोन बेखौनो एकदम बायदिसिना माने बेखौनो इन्टारटेनमेन्ट लागोन। दा बे हिसाबै जोंनि साफ्रोमनिबो मेलेमा मा जाबायनो मोजां गियान मोजां साननाय मोजां बुस्थु नायला नालाय मोजां बुस्थुखौ लाला नालाय साननाय मेलेमा थौले जाबोबाय मेलेमा थौले जाबोबाय खांख्ला जाबोबाय दा बे मोनसे बेखायनो बेबायदि जालांगासिनो दङ। बिनि नाम्बार 9 जाहैबाय न'खरनि जेंना न'खरारि जेंनाया जाहैबाय माबि बिसि फिसायनि गेजेराव माखासेया स्पेसियेलि सोरबा खायफानि न'खराव बिदि जायो दावराव दावसि सैलायलायि गोरोबलायनो हायि खायफानि न'खराव जौ जुवा बायदिसिना दैलि लोंबाय थानाय रां खामायनांगौ फिसा फिसौ फोरोंनांगौ बायदिसिना बेफोरनि बागै जेबो सिन्था गैयि साननो हायि दा बेफोरबायदि जायोबा सोर फिसासो बिमाया माने मोजां गियाननि मानसिबा बियो माब्रै लांगोन माब्रै सोलिगोन बेफोरखौ नायनो हानाय नङा। दा बेनि थाखाय मा जागोन बेफोरखौ थास्लायस्लाय गुबुनजों थानाया साबसिन बेफोरबायदि माखासे गोरोन्थि साननानै थांगोन। दा बेफोरबायदि बेखौ नायनोबा नुयोबा एबा बेफोरबायदिखै जायोब्ला बै न'खरासो सोदांनांगोन माने जायहा बेक्ति बेहासो गावनि न'खरा माबायदि दा बेनो बांसिन सोलिगासिनो दङ बायदि मोनदों नुनाय बादिब्ला माने जायफ्रा खाराखैबाबो खायफानि न'खराव बिदिनो दङ नोंथांमोनाबो प्रेक्टिकेल नुगोन माने जानायनि लोंनायनि न'खर फाहामनायनि दानायनि बेफोरनि बागै माखासेनाव दासिमबो संसार जाबाबो माने मेलेमावनो हाबा अब्ला बेयाव सासे आइजोआनो जाया मानो बा सोरबा न'नि मानसियानो जाया मानो बेयाव बेबायदि हाया। आरो खायफानि फिसाया नङाबाबो बिसिया नङाबाबो खायफाया बिमा बिफाफोर जायो खायफानियाव माने न'खरनि सोरबा सासेया बिदि दुम दाखाल खालामो बिदियाव थानो सुखुयि माखासेयाव बेफोराव जायो। बेनिफ्राय दङ नाम्बार 10 गुबुन गुबुन जेंना बेयो जाहैबाय पार्सनेलि खायफानियाव माखासे लुबैनाय हास्थायनाय गावनि साननायखौ जाफुंहोनो नागिरनाय माखासे मानसिफोर थायो जाय साननाया जाफुंहोनो नागिरनायाव माने न'खराव जाला गावनि साननायखौ जाफुंहोनो गावनि लुबैनायखौ जाफुंहोनो नागिरनाया न'खराव जाला बायजोआवसो जासिगोन। दा बेबायदिखौ सुफुंहोनो नाजानायाव नाम्बार 10 दङ बेखौथ' आं गोबां बुफ्रुनो हाला नोंथांमोना बुजिनो हाबाय जानांगौ। दा बेखिनिखौनो नोंथांमोननि गेजेराव आं बाहाय लाबोनानै होफैबाय गासै मोन 10 पइन्ट बेयाव मोजां गाज्रि नोंथांमोना मिथिगोन आरो गाज्रि बा मोजां नोंथांमोना आरो माबाफोर थालांबावोबा नोंथांमोना सोदांनो हागोन बुजिनो हागोन कमेन्ट्सआव फोरमायनो हागोन एसेनोसै गोजोन्थों।